tongkha tini kahe saklai mang जों बे आफ्राव दिनै 11 तारिख अक्ट'बर जोंनि सेन्ट्रेल कमिटि मिटिं सिसि मिटिं जोंनि पार्टी आइपिएफ दिनै जों मिटिं खालायखा अब दिनै गाहे रुटिन माफिक मिटिं अ मिटिंखौ चेयरमेन खालायखा दिनै ब्रह्मनां बदलाल देबबर्मा जोंनि भाइस प्रेसिडेन्ट ते मीटिंग चिनी प्रेसिडेंट मांजाखा जों जत चिनी एजुकेटिव कमिटी टेलिन ब्रादरहुड अर्गेनाइजेशन चिनी जत मांजाखा जों प्राय 2-3 घंटा कक सालायखा कक सालायम सिंतै जों कयटा चिनी गुरुत्वपूर्ण इम्पोर्टेंट चिनी एजेंडा तैसिन सालायखा चिनी एजेंडा तंगो कायसा present political situation of Tripura, Delhi Abhijan, the miscellaneous. और तीनटा जनते चिंकॉक सलाइका जों सालायमाने बिसिंतै जों 3-4टा चिनि रेजोल्यूशन पास लाइका आरो काहे तंगो चिनि जों पुलिस सिगाङावनो सालायका चिनि दिल्ली अभियान आवा जों किसा दिफार माख लाइका जों ट्रेन बुकिं ताखौनो जों मानियाखौ जों ट्रेन बुकिं खाय दंगो जे समय ट्रेन बुकिं मा हांखलाय जों इमिडिएटली जों साख्लायनाय जों दिल्ली थांना बागै जों टारगेट तमाने 500-600 जन जों थांनाय जों कयखा जत चिनि डेलिगेट दं जों 3000 खलाय जों फी सानखा ताबो कालेक्शन चलाय दंगो आबो इमिडिएटली थांनाय आरो बे चिनि दाख्लै जों दिल्ली अभियाननि कनभेनार जों चमखा चिनि एमएलए प्रशांत देबबर्मा ते चेयरमेन जों चिनि वीरेन्द्र देबबर्मानो जों चमखा चिनि एमएलए ताबो जों तांफोरनो टाइम फिक्स खालामनायाखौ तांहैखे जों ट्रेन बुकिं ताखौनो जों मानियाखौ अब चिनि कायसा एजेंडा तेगा जों कायसा खुब गुरुत्वपूर्ण इम्पोर्टेंट जों कायसा जों रेजोल्यूशन पास लाइका अब हमको जों कायसा जों जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर स्टेटहुड टिप्रालैंड जों खानाय आरो जों एपिल खायखा जों रिक्वेस्ट खायखा जत लाइक माइंडेड ऑर्गेनाइजेशन और एनजीओस इंडिविजुअल जों बनो कयनाय जों कायसा जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर टिप्रालैंड the NRC kam issue tui जों कायसा मूवमेंट कमिटी खालायखा जों मोस्ट प्रॉब्ली जों 16th 16 तारिख जों अक्ट'बराव जों कायसा मिटिं दाखावनाय जों जे बरफ टिप्रालैंड हामजानाय बरफ जुग्रफाय मानो एनी पॉलिटिकल पार्टी एनी NGOs इंडिविजुअल जतनो जों कयनाय जों मिटिंआव मागा फायनाय बागै जों चिठिरिनाय जों कायसा टिप्राव कायसा जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर टिप्रालैंड or NRC whatever it is अब तो जों कायसा सालायनाय अब जोंनि इम्पोर्टेंट डिसीजन जोंनि CCS जों नाखा अब आं कयनाय जत जोंनि लाइक माइंडेड ऑर्गेनाइजेशन जेकुनु पार्टी नंथुम तमा BJP तमा CPM तमा त्रिपुरा मथा तमा TSP बा जेकुनु पॉलिटिकल पार्टी जे बरक दिसि जोंनि ओ मूवमेंट हामजा खांख्लाय जोंनि स्टेटहुड मूवमेंट जॉइंट मूवमेंट हामजा खांखाय बरक चिनि अरब फाय जॉइन खाफिमानो आरो जों सालायगै जों मिटिं सालायमाने पर जों कायसा स्ट्रं कमिटी जों कायसा खालायनाय अब चिनि कायसा सिद्धांत जों जत पॉलिटिकल पार्टी जों कयनाय चिनि जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर टिप्रालैंड आबो जों सालायनाय अब जों कायसा मिटिं दाखाव जाखा 16 तारिख 16th अक्ट'बराव जों मिटिं दाखावखा जों जत पॉलिटिकल पार्टी रखबाय NGOs द इंडिविजुअल जों बर रिक्वेस्ट खायनाय जों बर चिठि हरनाय जाहाथे जों अ मिटिंआव फायमा जाफायना बागै अबेले जोंनि इम्पोर्टेंट मियाफ्रावनि जोंनि रेजोल्यूशन पास लायखा जोंनि CC मिटिं अब आं कयनाय जत जोंनि बरनो जबर टिप्रालैंड हामजानाय जोंनि मुभमेंट हामजानाय आरो बर फाय जुगदान फायमानो अब जोंनि चारमोन बन आं जत हायनो हाय जों सावो जों जत चिनि तिबा राज्यआव जों सायमानो
जोंनि आल्टिमेट सल्यूशन जोंनि आल्टिमेट गोल्ड ओंखाय जोंनि त्रिपुरालेण्ड स्टेटहुड डिमान्ड अ डिमान्डै जों स्ट्रंलि जों मुभमेन्ट खायनाय जों खोनाखा रिसेन्टलि जों डेलिगेट जों गुरखालेण्डआव थांखा दार्जिलिंआव थांखा जोंनि youth IPFT delegation जों रहखा आरो जों नुखा गुरखालेण्डआव जत 17 organization different political party 17 organization बराव jointly खायलायखा बराव join खाय बराव कायसे movement committee खायलायखा जोंनि ultimate gold ओंखाय जोंनि त्रिपुरालेण्ड statehood demand अ डिमान्डै जों स्ट्रंलि जों मुभमेन्ट खायनाय जों खोनाखा रिसेन्टलि जों डेलिगेट जों गुरखालेण्डआव थांखा दार्जिलिंआव थांखा जोंनि youth IPFT delegation जों रहखा आरो जों नुखा गुरखालेण्डआव जत 17 organization different political party 17 organization बराव jointly खायलायखा बराव join खाय बराव कायसे movement committee खायलायखा movement committee for गुरखालेण्ड अबायख्लै जों बाहाय निता खायनाय जों जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर त्रिपुरालेण्ड अबायख्लै जों कायसा कमिटी खायनाय आरो जत पलिटिकल पार्टी नट ओनली पलिटिकल पार्टी जोंनि NGOs द इन्डिविजुअल जिकुनु व्यक्ति आरो फाय जॉइन खायबो माने जेबराव जोंनि मुभमेन्ट हामजानाय जोंनि त्रिपुरालेण्ड हामजानाय स्टेटहुड डिमान्ड हामजानाय बरावनो जों रिक्वेस्ट खायगोन आबो आं दिनै बेलायखेनो तंथगो जोंनि अमा जोंनि IPFT पार्टी जों कायसा जोंनि कायसा सिद्धांत जों नाखा जों रेजोल्यूशन पास लायखा अब जोंनि CC मीटिंगआव जोंनि 11 तारिख अक्ट'बराव जों रेजोल्यूशन जों पास लायखा आबङै आं कयनाय जत जोंनि लाइक माइन्डेड अर्गेनाइजेशन इन्डिविजुअल फोर कयनाय जों 16 नो जों आउटलावनो जों कायसा जॉइंट मूवमेंट कमिटीनि मिटिं खायजानाय हामबाय।